रायजोनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिया फोसावबाय माखासे गोदान रादाब। रायजोआव मोननो थांगासिनो दं लाख लाख मुलाम्फागिरिफोरा माखासे मोजां बिथांखिफोर। रेशन कार्डनिफ्राय लानानै सरकारि पाक्का न' आरो सरकारि साख्रिआवलाफोरनिसिम फोसावबाय गोदान रादाब गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। अरुणोदय रेशन कार्ड आरो सरकारि पाक्का न'नि अनगायैबो माखासे बिथांखिनि सायाव गोदान रादाब फोसावबाय गिबि मन्थ्रिया। केबिनेट जथुमनि उनाव फोसावबाय गिबि मन्थ्रिया गोदान रादाब। नंगौ, बे समाव लानानै फैदों रायजोनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गोदान रादाब। सरकारि बिथांखि रेशन कार्डनिफ्राय लानानै माखासे मोजां सुबिदाफोरनि रादाब रायजोआव। सरकारि पाक्का न'सिम लानानै फैबाय गिदिर रादाब। आरो बे समाव रेशन कार्डनि खोथा बुङोब्ला रेशन कार्डजों फैगौ 1 आगस्टनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन सिनि, माइरं, जाग्रा थाव, दालि आरो संख्रि। आथिखालाव रां बावजा लोरबांनि थाखाय सरकारा बेफोर बिथांखिखौ मुलाम्फानिफ्राय जानगाराव दोनथ'दों। नाथाय रां बावजा जथुम जोबनाय लोगो लोगोनो फैगौ 1 आगस्टनिफ्राय मोननो हागोन बेफोर बिथांखिखौ। लोगोसे अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनि थाखायबो गोदान रादाब गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय। अरुणोदय मुलाम्फागिरिफोराबो मोननो हागोन धोन। सरकारा केबिनेट जथुमाव लाबाय माखासे गिदिर थिरांथा। नंगौ, रायजोआव बिथांखिफोरनि मावफुंनाय खामानिया गोख्रैयै सोलिगोन। गंफ्रोमबो मोनथावना गोरिब नखरफोरा मोननो हागोन अरुणोदयनि रां आरो सरकारि पाक्का न'। सरकारि मावख'गिरिफोरा अरुणोदय बिथांखिनि थाखाय गंफ्रोमबो नखर नखर थांनानै खामानिखौ मावहैगोन आरो मुलाम्फागिरिफोरखौ नायबिजिरनायनि उनाव बिथांमोननि मुंखौ सोफिननाय जागोन। बे बाराव साफ्रोम मुलाम्फागिरिफोरनि फारिलाइयाव गिदिर सोलायनाय फैनो हागौ। अरुणोदयनि मुलाम्फागिरिफोरनि सोमोन्दै मोनसे जरिब खालामनाय जागोन। सरकारि मावख'गिरि बिथांमोना मुलाम्फागिरिफोरनि न'आव थांनानै फिन भेरिफिकेसन खालामनाय जागोन सरकारि मावख'गिरिफोरा। आरो बे बेलायाव जाय नखरनि रांखान्थियारि थासारिया मोजां आरो अरुणोदय मोनबाय थायो, लोगोसे बिथांमोना सरकारि साख्रि दं, अब्ला बिथांमोननि मुंखौ बोखारनाय जागोन। गोरिब सुबुं, रान्दि आइजो, हाबा जायै आइजोफोर आरो गुबुन गुबुन बेंगुरा सुबुंफोरा सिगाङाव जायफोर एरख'जादोंमोन बिथांमोनखौ गोदानै सोफिननाय जागोन। मुलाम्फा मोनग्राफोरनि बेंक एकाउन्टखौ आधार कार्डजों फोनांजाबनाया जोबोद गोनांथार। आरो बे समावनो सरकारि पाक्का न'फोरनि सोमोन्दै मोनसे सार्भेबो खालामनाय जागोन। हानि न' थानाय गंफ्रोमबो नखरानो सरकारि पाक्का न' मोननो हागोन। साफ्रोमबो सरकारि साख्रिआवलाफोरा उफ्रा बेथन 2% बारायगोन। नंगौ, बे समाव रायजोनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गिबि मन्थ्रिया फोसावबाय माखासे गोदान रादाब। रायजोआव मोननो थांगासिनो दं लाख लाख मुलाम्फागिरिफोरा माखासे बिथांखि। रेशन कार्डनिफ्राय लानानै सरकारि पाक्का न' आरो सरकारि साख्रिआवलाफोरनिसिम फोसावबाय गोदान रादाब गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया।